खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिन लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। खामानिनि फारसे गोसो गुदुं जागोन, आद्रा थानाय खामानिफोरा आबुं जागोन। वृष राशि। हरखाबै माबा मोनसे जेंना सोमजिनो हागौ, राहा गोथेजानो हागौ। मिथुन राशि। आंगोजों दुखु दाहानि बाथ्रा रायज्लायनो खाबु मोनगोन। कर्कट राशि। नोंथांनि आखुखौ लाना बिसिया दुखु मोनखांनो हागौ, नखराव दावराव सोमजिनो हागौ। सिंह राशि। अनथोब महरै सोरनिफ्रायबा मुवा बेसाद मोननो हागौ, मोजां सान। कन्या राशि। देहायारि सावस्रिया गाज्रि थासारि जानो हागौ, देहाखौ जोथोन लानांगोन। तुला राशि। सोरनिबा उदखाराव मेलेमारि जेंनाजों अशान्ति जानो हागौ, गोसोआरि नारसिनथाय जागोन। वृश्चिक राशि। सोलोंथाइ बिथिङाव गुबुननि थुलुंगा मोननो हागौ, गोसोआव गोग्गानाय फैगोन। धनु राशि। जिउआरि राहायाव जिंगानि थासारि सोमजिनो हागौ, गोसोआ लोरबां जागोन। मकर राशि। मोजां मोनलायनाय बिथिङाव अनलायनाय बांगोन, गावनि आंगोजों मोजां सम बारहोनो हागोन। कुम्भ राशि। इसोरनि सायाव फोथायनाया खम जागोन, मानिबा साजा मोननांनो हागौ। आरो मीन राशि। फालांगियारि बिथिङाव मोजां सान, रां आरजिनो मोजां खाबु मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।